खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय दिनै 29 जुलाइ सनिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों लिखां ब्रह्मआ फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि नखराव गोजोन खुसि गैया जागोन माबेबा मोनसे जेंनाखौ लानानै गावबा गाव फारागथि लालायगोन दुखुजों समखौ बारहोनांगोन वृष राशि बेफार फालांगियाव मोजांसिन सम जायखिजाया फालांगियावनो गोबां रां मुलाम्फा जानो हागोन नखरनि आंखाला आबुं जागोन मिथुन राशि गोसोनि साननायफ्रा दिनै आलादासिन जागोन हरखाब सोरबा अनजालिखौ गोसो थोगोन जुलिनि फारसे गोसो होगोन कर्कट राशि सांग्रां जा नोंथांनि हेंथायै सोरबा सुबुंनि गाज्रि नोजोर गोग्लैनो हागौ सुथुरफ्रा नोंखौ जायखिजाया खामानियावनो हेंथा होगोन सिंह राशि नखराव गोजोन गैयै थासारि जानो हागौ मोजां खामानियाव असुब जागोन हरखाब गावनि गोरोन्थिखौ हमस्लाबनो हायै जागोन कन्या राशि नखराव गोजोन सान्थि फैगोन बिदा फंबायनि गेजेराव जाफुंसारनायखौ लानानै गोबां रंजागोन गोसो खुसियै समखौ बारहोहरनो हागोन तुला राशि हरखाब मोजां मुवा बेसादफ्रा खहा जानो हागौ गोमानाय बेसादफोरखौ मोनफिननाय नङा खहाखौ लानानै गोसोआव दुखु जागोन वृश्चिक राशि नखराव बिमा बिफाखौ लानानै सुखु गोजोन थानो हागोन खुसिजों गावनि बिमा बिफानि थाखाय माबा मोनसे खामानि मावनानै दिन्थिगोन धनु राशि नखरनि मोजां मुवा खहा जागोन हरखाब खहा जानायखौ गोसोआव दुखु मोननाय फैगोन नखराव मोजां मुवा बेसाद सोरजिफिननो गोब्राब जागोन मकर राशि थांखि जाफुंसारनायाव गोबां रंजा बाजा खालामगोन गोसोनि खुसिखौ लाथ्र'नो हायै बायदि जागोन साननाय हनायफ्रा उदां जागोन कुम्भ राशि गोसोआव सुजुनाय सिमाङा जाफुंसारगोन दिनै जेखि नाजाया खामानियाव जाफुंसारनाय फैगोन खस्थ'नि फिथाइखौ मोनफुंगोन मीन राशि खामानिनि फारसे जेंना नुजाथिगोन खामानियाव गुलुं गुजुं नुजाथिगोन गुलाय गुजाय थासारियाव खामानि मावनो आन्दायगोन दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय गोजोन्थों सोलोंथाइ बोसोर 2023-24 नि थाखाय फरायसाफोरनो गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स कलेजआ क'क्राझार सहरजों नांजाबनाय हाब्रुबारियाव थानाय बिटिआरनि गंसेल' डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव दायो फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया अनलाइननि गेजेरजों सोलिगासिनो फरायसाफोरा क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स.in वेबसाइटआव थांनानै मुंखौ थिसननो हागोन 12 थाखो उद्रिसारनाय फरायसाफोरा बेचेलर अफ फाइन आर्ट्स बेचेलर अफ मिउजिक आयदानि थाखाय मुं थिसननो हागोन बे सरकारि कलेजआव मोजां सोलोंथाइजों लोगोसेयैनो हौवासा हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुबो दं गोसो गोनां फरायसाफोरा क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव गोदानै मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नम्बर 9085292451 आरो 93654912557 आव थोंजों सुलाद लानो हागोन